आङो कुल थानो थाखाय खावलायो रेस्ट होनांगौ ब्रेनखौ आरो स्थिर हिसाबै जों जि खुंथाय गोहोआव दङ जोंजों हेफाजाब होनांगौ जाय मानसिखौ इन्डिकेसन खालामनानै होदोंमोन बे दुथां बा बे गाज्रि मानसिया बाबुल बड'सा होननायानो नंगौ दा बिथांमोना बे मानसिखौ सिनायखायो खारन बिथाङा दिनैनिफ्राय 15-20 बोसोर आगोलनिफ्रायनो ब्रकारनि खामानि मावबाय थादों अर्थात दालालनि खामानि मावबाय थाखादों गतिके बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो सान्थि परिबेसाव बिटिआरआव मोजाङै ज' जाजाय रायजो खुंनांगौ अराय सम रं डाइरेक्सनजों खारगासिनो दङ आं बिथांखौ खावलायो जिहेतु जोंनि हालामाव गोबां सम गाज्रियानो जा मोजाङानो जा बिथाङाबो दैदेनलांबाय खिन्थु बे समाव बिथांखौ आङो कुल थानो थाखाय खावलायो रेस्ट होनांगौ ब्रेनखौ आरो स्थिर हिसाबै जों जि खुंथाय गोहोआव दङ जोंजों हेफाजाब होनांगौ खारन जों समाजखौ बदलायनायनि मोनसे सिमां लानानै खुंथाय गोहोआव फैदों आरो समाजा दिनै जोंजों दङ गतिके बिथाङा माबाफोर गोरोन्थि खालामलांबाय नामा मोनसे समाव बेखौ फिन नायफिननानै आरो जाहाथे मोजां कन्डिसनाव बिथाङा आरो राजनिति खालामनो फैयो आं बेखौ खावलायगोन आरो जि बाबानि खोथाखौ दिनै नोंथांमोना सोंदों साननैसो आगोलाव आं मोनसे मिडियायाव आगोलनि डिपुटि सिएम खाम्फा बरगयारिनि मोनसे स्टेटमेन्ट नुदोंमोन बेवहाय बुंदों जे सोरबा सासे दुथां मानसिनि हयथ' दैदेननायाव बिथाङा बे खामानिखौ मावफ्लांबाय खोमा बे खृष्टान हिन्दुनि खोथाखौ लानानै बा बाथौनि खोथाखौ लानानै जि बुंदोंमोन बेवहाय आं बुङो बै जाय मानसिखौ इन्डिकेसन खालामनानै होदोंमोन बे दुथां बा बे गाज्रि मानसिया बाबुल बड'सा होननायानो नंगौ दा बिथांमोना बे मानसिखौ सिनायखायो खारन बिथाङा दिनैनिफ्राय 15-20 बोसोर आगोलनिफ्रायनो ब्रकारनि खामानि मावबाय थादों अर्थात दालालनि खामानि मावबाय थाखादों गतिके बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो सान्थि परिबेसाव बिटिआरआव मोजाङै ज' जाजाय रायजो खुंनांगौ गोजोन्थों।